बर' इ सानखान्थि इउट्युब चेनेलनि अनलाइन मेथ्स क्लासाव नोंथांखौ बरायबाय। दिनै बे जाबाय गिबि एपिसोड। आङो दा आंनि इउट्युब चेनेल बर' इ सानखान्थियाव गोदान मोनसे आइडिया लानानै दावगालांनो सानदों आरो बेनो जाहैबाय मा अनलाइन मेथ्स क्लास। आरो बे अनलाइन मेथ्स क्लासखौ मोनसेनि उनाव मोनसे गुबुन गुबुन गोनां टपिकफोरखौ लानानै आङो सालायलांबाय थागोन। आसा खालामो नोंथांमोना बे चेनेलखौ नायलांबाय थागोन आरो जुदि साबस्क्राइब खालामाखैबा नोंथाङा अननानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो दांना ला जाहाथे गोदान नटिफिकेशनफोरखौ मोनबाय थायो। थ' दिनैनि क्लासखौ आङो मोनसे गोनांथार टपिकनि सायाव जागायनो लादों। बेनो जाबाय इउनिट एन्ड मेजारमेन्ट्स, सानगुदि आरो जखा सुनाय। दिनै बे आयदाया क्लास नाम्बार 1 आरो बेयाव जे क्लास नाम्बार 1 होदो बेनि ओंथिया जाहैबाय ओरैबायदि जे नै इउनिट एन्ड मेजारमेन्ट्स बेनि सायाव बेयो जाबाय गिबि थाखो। बेनि उनाव आंहा गुबुन भिडिअफोर फैबाय थागोन। बे भिडिअआव जेनेबा एपिसोडा बारायलांबाय थानो हागौ, नाथाय क्लास नाम्बारा बै टपिक वाइससो जालांगोन आरो दे आंना इउनिट एन्ड मेजारमेन्ट्सआ दिनैहाय बेयो क्लास नाम्बार 1 बाथाय नेक्स्ट इउनिट एन्ड मेजारमेन्ट्सखौ लाना जितु अनलाइन क्लास मोनसे लाना फैबावगोन बेयो जागोन क्लास नाम्बार 2। बेफोरबायदि थांबाय थागोन बियो। स' बे मोनसे टपिकआ जोबोद गोनां टपिक। थ' इउनिट्स एन्ड मेजारमेन्ट्स बे मोनसे टपिकनि सायाव नोंथाङा जेमान इन्टारभिउ लिरबाबो सोंथि मोनखाथारगोनानो। नोंथाङा SSC खौनो लिर बा नोंथाङा CTET खौनो लिर बा नोंथाङा आसाम टेट खौनो लिर बा नोंथाङा रेलवेनिनो एग्जाम लिर, जायखिजाया नोंथाङा इउनिट एन्ड मेजारमेन्ट्सनि सायाव सोंथि मोनखाथारगोन। बेनिखायनो आङो बे टपिकखौ गोनांथार साननानै आं बेनि सायाव बे क्लासखौ लादों। आसा खालामो नोंथांमोना बेखौ जोबजासिम नायलांबाय थागोन। गिबिथारावनो आङो लादों जे मिलिमिटार आरो सेन्टिमिटार बे मोननैनि गेजेरनि सोमोन्दै। दा मिलिमिटार आरो सेन्टिमिटार बे मोननैनि गेजेरनि सोमोन्दोआ माबोरैहाय बेखौ जों जेब्लाबो गोसोआव लानांगोन जे 10 मिलिमिटार माने 10 mm याव जेब्लाबो जायो 1 सेन्टिमिटार जायो आरो बेनिखायनो जायखिजाया ओरैबायदि जुदि सानखान्थि फैयोब्ला जे मिलिमिटारनिफ्राय सेन्टिमिटारसिम लांनांगौ बा सेन्टिमिटारनिफ्राय मिलिमिटारसिम लांनो नांगौ, अब्लानिया जोङो मा खालामनांगोन नै फर्मुलाखौ जेब्लाबो गोसोआव खोख्लैनांगोन जे 1 मिलिमिटाराव बेसे जायो 1 सेन्टिमिटार जायो। नोंथाङा बेखौ नट खालामना लाबानो जाबाय जे 10 मिलिमिटाराव 1 सेन्टिमिटार जायो। दा जों फारियै थांबाय थागोन। दा आं लादों गिबियावनो जे मिलिमिटार टु सेन्टिमिटार माने मिलिमिटारनिफ्राय सेन्टिमिटारसिम लांनाय माबोरैहाय लाङो। दा मिलिमिटारखौ सेन्टिमिटाराव बोरैहाय लाङो बेखौ आङो खोन्थिना होनि। हमना ला नोंथांनो होदो जे एग्जाम्पल मोनसे होदो जेयाव 523 मिलिमिटार, बेखौ जों मायाव लांनांगौ, बेखौ जोङो सेन्टिमिटारसिम लांनांगौ आरो 2 सेन्टिमिटार। 523 मिलिमिटार, सरि याव एम ल' जादो, मिलिमिटार बाथाय एम मोननै डाबल एम। 523 मिलिमिटारखौ सेन्टिमिटारसिम लांनांगौ। बोरै लांगोन जों बेखौ लांनोब्ला ओरैबायदि जागोन बेनि सलुशना जे 523 मिलिमिटार बेखौ जों लांगोन सेन्टिमिटारसिम लांनोब्लाथाय मा जों मिथिनांगोन जे 10 मिलिमिटारावबो जायो 1 सेन्टिमिटार जायो। अब्लानिया नै 523 मिलिमिटारखौ जुदि सेन्टिमिटाराव लांनांगौब्ला मा खालामनांगोन जोङो 10 जो, जिहेतु 10 मिलिमिटाराव 1 सेन्टिमिटार नालाय नैबे 10 जो डिभाइड खालामना होनांगोन जों। 523 बेखौ 10 जो डिभाइड खालामना हो। 10 जो डिभाइड खालामनाय लोगो लोगो सेन्टिमिटार थांबाय आरो नोंथाङा जेब्ला 10 जो इखौ रानगोन बेसे मोनगोन 52.5
5.3 सेन्टिमिटार मोनगोन स' एन्सारा जागोन 2.3 सेन्टिमिटार दा जों मोनसे सोंथि लानि द कनभार्ट 1632 मिलिमिटार टु सेन्टिमिटार थामहिनबा 1632 मिलिमिटारखौ जों सेन्टिमिटारसिम लांनो नांगौ अब्ला जों बेखौ माबोरैहाय लांगोन जोंना दङ 1632 मिलिमिटार दा बेखौ जों सेन्टिमिटारसिम लांनांगौ सेन्टिमिटारसिम लांनोब्ला मिलिमिटारनिफ्राय सेन्टिमिटारसिम लांनोब्लाथाय जेब्लाबो जों मा खालामनांगौ जाय होखानाय दं 1632 बेखौ 10 जों डिवाइड खालामनांगौ 10 जों राननांगौ अब्ला जों 10 जों रानबाथाय मा जायो होमबाथाय 163.2 मोनगोन 163.2 एसेंसें सेन्टिमिटार मोनगोन आरो 10 जों रानबाथाय माने बेफोरबायदि जादों माने 1 जों नैबे लाथिख' मोनसे दङ होमबा लाथिख' मोनसे दंबाथाय मा जागोन इयाव जिखिनि अनजिमा दं बेनि मोनसे बिसाना आगदाथिं थागोन पइन्टनि आगदाथिं बेनिखायनो नैबे 2 आ नै पइन्टनि आगदाथिं थाहैबाय सर्टकाटै दिहुननाय मोनसे टेकनिक इयो गुबुन मोनसे आरो एग्जांपल लाबावलायनोसै जोङो गुबुन मोनसे सोंथि लालायबाय बेयो दं कनभार्ट 562.65 मिलिमिटार टु सेन्टिमिटार दा बेखौ जों सेन्टिमिटारसिम लांनो नांगौ मा होनाय दं जोंनो इयाव होदो सरि आं नैखौ लिरग्रोनि बेसे दो 562.65 मिलिमिटार दा इखौ जोङो बो लांनो नांगौ सेन्टिमिटाराव 562.65 बेखौ जों सेन्टिमिटाराव लांनांगौ आरो सेन्टिमिटाराव लांबा मा खालामनांगौ जों जेब्लाबो 10 जों डिवाइड खालामनांगौ मिलिमिटारनिफ्राय सेन्टिमिटाराव लांनोब्ला जों जेब्लाबो 10 जों डिवाइड खालामना होनांगौ दा 10 जों डिवाइड खालामबा मा मोनगोन आं दहाय बुंखादोंमोन सिगाङाव जे जों जुदि 10 जों डिवाइड खालामबा नायो जे 1 जों लाथिख'आ बेसे बेखौ नायनांगौ 1 जोंथ' लाथिख'आ मोनसे नालाय दा बेयाव जिखिनियाव पइन्ट गैया पइन्टनि आगसिखै 562 दङ बै 562 निनो मोनसे बिसानखौ जोङो दशमिकनि नै आगदाथिं हरगोन थामहिनबा सोर थांगोन नै 2 आ थांगोन जोंहा मा थाहैगोन होनबा 56.265 एसेंसें सेन्टिमिटार जाहैगोन बियो थिग बेफोरबायदि बानायनो नांगौ जोङो आरो आनजादफोरावथ' आरो एसेबां नै बे लाइनखौ लिरबाय थानो गोनाङानो गैया नैबे लाइनखौ आनजादाव लिरबाय थानो गोनां गैया जोंथ' इन्टारभिउनि थाखायसो प्रिपेयार खालामदों बेनिखायनो जों जेसेनो खान्दा खालामनो हायो एसेनो मोजां जायो स' इन्टारभिउआव जोङो नैबे लाइनखौ लिरलाया डाइरेक्टनो नैबे 562.65 जायखौ होनाय दं बेखौ लिरगोन लिरनानै माजों 10 जों डिवाइड खालामना होगोन ओमफ्राय डिवाइड खालामना जि मोनैनो फिननाय जोङो डाइरेक्टयै टिक मार्क होना होगोन जे नै मोनसेया थारफिननाय जिहेतु सायख'नोसो होखागोन नालाय एबार जोङो गुबुन रोखोमनि मोनसे नेमखौ सोलोंनि एबारनिया जाहैबाय मा सेन्टिमिटार टु मिलिमिटार सेन्टिमिटारनिफ्राय मिलिमिटारसिम लांनाय दा बेखौ आं एग्जाम्पल मोनसेजों दिन्थिना होनि दे ओरैहाय होना दं दे साप'ज दे 52 सेन्टिमिटार दङ बेखौ जों कनभार्ट खालामनांगौ टु मिलिमिटार जों बेखौ मिलिमिटारसिम लांनांगौ आरो दा 52 सेन्टिमिटारखौ मिलिमिटारसिम लांबा जों मा खालामनांगोन जोंथ' मा होदो 52 सेन्टिमिटार होदो सिगां जों मा खालामदोंमोन मिलिमिटारनिफ्राय सेन्टिमिटाराव लांदोंमोन एबारना सेन्टिमिटारनिफ्राय मिलिमिटाराव लांनांगौ अब्ला सेन्टिमिटारनिफ्राय मिलिमिटाराव लाङोब्लाथाय मा खालामनांगौ जोंखौ এই जे 52 होखानाय दङ बेखौ जोङो 10 जों एबार किन्तु सानजाबनोसो नांगौ आरो सानजाबना होयोब्ला सेन्टिमिटारनिफ्राय बियो मिलिमिटाराव थांबाय अब्ला बे जाबाय 52 जों 10 सानजाबबा 520 एसेंसें मिलिमिटार जाहैबाय बियो बेफोरबायदि माने माबायदि होननानै बुंदो सेन्टिमिटारनिफ्राय मिलिमिटारसिम लांनोब्लाथाय सेन्टिमिटाराव जायखौ होनाय दङ बेजों जोङो 10 खौ सानजाबनानै होनांगौ आरो 10 सानजाबना होबानो बियो मिलिमिटाराव
थांबाय। मोनसे सोंथि लाबाय, बे सोंथिया जाहैबाय कनभार्ट 123 सेन्टिमिटार टु मिलिमिटार। दा सेन्टिमिटारनिफ्राय मिलिमिटारसिम लांनो नांगौ। अब्ला सेन्टिमिटारनिफ्राय मिलिमिटारसिम लांनोब्लाथाय जोंहा जेब्लाबो मोनसेयानो नियमा, बे जाहैबाय मा, जायखौ सेन्टिमिटाराव होना दोनदों, दा बेहाय 123 खौ सेन्टिमिटाराव होना दोनदों, बेजों जों मा खालामनो नांगौ, 10 खौ माल्टिप्लाइ, माने सानजाबना नांगौ 10 खौ। अब्लानो मा जाबाय, नैबे सेन्टिमिटारा मिलिमिटाराव सोलायलांबाय। अब्लानिया जोंहा बेसेबांखौ 123 जों 10 सानजाबबा 1230 मिलिमिटार, बेफोरबायदि। आच्छा, गुबुन मोनसे सोंथि लाबावनि, मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै। एबार गुबुन मोनसे सोंथि लाबाय, बे जाबाय कनभार्ट 5.7 सेन्टिमिटार टु मिलिमिटार। अब्लानिया जोंना नियमाथाय एखे जाहैबाय नालाय 5.7 सेन्टिमिटार होदो जोंनो, बेखौ जों मिलिमिटारसिम लांनांगौ। मिलिमिटारसिम लांनोब्लाथाय जेब्लाबो जों मा खालामनांगौ, 10 मोनसे सानजाबनानै होनांगौ, अब्लानो सेन्टिमिटारा मिलिमिटारसिम थाङो। अब्लानिया 5.7 जों 10 खौ सानजाबबाथाय जों बेसे मोनगोन, 57 मोनगोन। 57 मिलिमिटारा बेनि फिननाय जाहैबाय। दा नोंथांमोना साननो हागौ जे मा इन्टारभिउआवलाय कनभार्ट खालामनायल' फैगोन नामा होननानै। नाथाय बे नङा, कनभार्ट खालामनायल' नङा, बेयाव गुबुन गुबुन इउनिटफोरनि गेजेराव दाजाबनाय फैगोन, दानख'नायबो फैगोन आरो। दा आं गिबियाव बेखौ प्रिलिमिनारि कनसेप्ट हिसाबै आं बेखौ होग्रोबाय, जाहाथे नोंथांमोना गुबुन गुबुन सेन्टिमिटार बा मिलिमिटार बिसोरबायदि थानायनि जुदि दाजाबनाय होयो, एडिसन होयो, साबट्रेक्सन होयो, अब्लाबो हानाय बायदि आं बेखौ कनसेप्टखौ होग्रोबाय आङो। दा जोङो एसे खायसे एग्जाम्पलफोर ओरैबायदि बानायलांबावनि, जेराव माने जोङो गुबुन गुबुन इउनिट थानायफोरनि गेजेराव दाजाबगोन, बेनिफ्राय उनाव बिदिनो साबट्रेक्सन बानायगोन, दानख'गोन, थिग बेफोरबायदि खायसे एग्जाम्पलफोर जोङो लानि। दा मोनसे एग्जाम्पल लाबाय, दाजाबनायनि बियो 5 सेन्टिमिटार 3 मिलिमिटार उइथ 6 सेन्टिमिटार 6 मिलिमिटार, बेखौ जों दाजाबनांगौ। अब्लाथाय जोङो दा बेयाव नुबाय सेन्टिमिटारबो दं, मिलिमिटार दं, सेन्टिमिटार दं, मिलिमिटार दं। अब्लानिया जों बेखौ ओरैबायदि खालामनांगौ जे सेन्टिमिटारखौ साइड मोनसे, मिलिमिटार खिनिखौ साइड मोनसे, सरि नै 3 गोनाङा मिलिमिटार। होमबाथाय जों नायबाय, बेखौथ' दाजाबगोन नालाय जों फार्स्टआवनो मा होदों, 5 सेन्टिमिटार 3 मिलिमिटार, बेयाव 5 थाबाय, नैबे 3 खौ नैजा लिरबाय, मिलिमिटारखै 5, नैबे 3, ओमफ्राय गुबुन मोनसे जाबाय मा, 6 सेन्टिमिटार 6 मिलिमिटार, सेन्टिमिटार 6 आरो मिलिमिटारा बेसे 6, अब्लाथाय जों बेखौ प्लास खालामनोसै। ओजा आगदानिफ्राय प्लास खालामबो, 3 जो 6 जो बेसे जाबाय, 3 जो 6 जो प्लास जायोब्लाथाय बे 9 जाबाय। ओमफ्राय ओजोंहा मा जागोन, 5 जो 6 जो इ मोननैखौ प्लास खालामबा बेसे मोनगोन, 11। अब्लाथाय जोंना एन्सारा मा जागोन, 11 सेन्टिमिटार आरो नैबे 9 मिलिमिटार, बे एन्सार जाहैगोन। थिग बेफोरबायदि दाजाबनाय, बेयावथ' जेबो दाहार फैलायाखै, नै आगसिखै दाहार फैलायनाय मोनसे लानि, मोनसे एग्जाम्पल। गुबुन मोनसे सोंथि लाबाय दे, बे सोंथिया दङ 7 सेन्टिमिटार 2 मिलिमिटार, बेखौ मा खालामनांगौ, एड खालामनांगौ, माजों, 3 सेन्टिमिटार 9 मिलिमिटारजों। अब्लाथाय जोंना बेखौ माबोरै खालामनांगौ, जों सेन्टिमिटारा फारसेखै, मिलिमिटारा फारसेथिं, बेनि उनाव सेन्टिमिटारा बेसे होनदो 7, ओमफ्राय जोंहा 2, आरो बे बेसे होनदो 3 सेन्टिमिटार 9 मिलिमिटार, 3 सेन्टिमिटार 9 मिलिमिटार। अब्लानिया मा जागोन, जों बेखौ दाजाबबा 2 जो 9 जो 11, 1 थाबाय आखायाव, एबार 7 जो 3 जो 10, नै 1 जो बेसे 11
थामहिनबा बे जाबाय एन्सारा 11 सेन्टिमिटार 1 मिलिमिटार बेखिनिया बेफोरबायदि दिहुननांगौ। गुबुन मोनसे सोंथि लाबाय बे सोंथिया दङ साबट्रेक्ट 3 सेन्टिमिटार 2 मिलिमिटार फ्रम 7 सेन्टिमिटार 7 मिलिमिटार अब्ला इखौ दानख'नांगौ जोङो मानिफ्राय 7 सेन्टिमिटार 7 मिलिमिटारनिफ्राय नैबे 3 सेन्टिमिटार 2 मिलिमिटारखौ जोङो माइनास खालामनांगौ दानख'नो नांगौ अब्लाथाय जों गिबियावनो सेन्टिमिटार मिलिमिटार बेखौ लिरना लाबाय मा होदो मानिफ्राय दानख'नांगौ 7 सेन्टिमिटार 7 मिलिमिटार बेखायनो सेन्टिमिटार 7 सेन्टिमिटार 7 मिलिमिटार लिरबाय ओमफ्राय नैबेखौ लिरबाय माखौ दानख'नांगौ 3 सेन्टिमिटारनि सिदा लिरबाय आरो 2 मिलिमिटार मिलिमिटारनि सिदा 2 लिरबाय दा माइनास खालामगोन जों बेखौ दानख'बाथाय मा थांबाय 7 नि 2 थांबाथाय 5 आरो नैबे 7 नि 3 थांबाथाय 4 स' मा थांबाय एन्सारा जों मोनगोन 4 सेन्टिमिटार 5 मिलिमिटार बे जाबाय बेनि फिननाय। गुबुन मोनसे सोंथि लाबाय बेयाव होनदो साबट्रेक्ट होनना बुंदो 3 सेन्टिमिटार 8 मिलिमिटार फ्रम 9 सेन्टिमिटार 3 मिलिमिटार दा जोङो बेखौ दानख'नांगौ दा दानख'नाया जोङो जायखिजाया सेन्टिमिटार फारसे मिलिमिटार फारसे बेखौ बानायखानांगोन ओमफ्राय मानिफ्राय दानख'नांगौ जों दानख'नांगोन 9 सेन्टिमिटार 3 मिलिमिटारनिफ्राय 9 थाबाय सेन्टिमिटारनि सिदा आरो नैबे 3 थाबाय मिलिमिटारजों एबार माखौ दानख'नांगौ जोङो 3 सेन्टिमिटार 8 मिलिमिटार बेखौ जोङो दानख'नांगोन दा दानख'ब्लाथाय मा मोनगोन जों बेखौ नायनि दा दानख'नोब्लाथाय ओरैबायदि जाहैबाय जे नैबे 9 नैबे मिलिमिटारखौ दानख'ग्रोनांगौ दा एथ' 3 थाबाय गोजौ ना गाहायनिया 8 थाबाय 3 निफ्रायथ' 8 खौ माइनास खालामनो हाया अब्लाथ' जों मा खालामनांगोन दाहार लाबोनांगोन अबेनिफ्राय नैबेनिफ्राय 9आ जेब्ला ओरैहाय दाहार हरगोन 3नो अब्लाथाय मा हरगोन इयो 1 हरगोन 1 माने 1 खौ दाहार हरगोन इयो 1 दाहार हरबाथाय इयो 1 खमिलांगोन इयो 9 निफ्राय मा जालांगोन इयो 8 जालांगोन 8 जाबाय नैयावबो आं लिरना लादो सेन्टिमिटार आरो मिलिमिटार माने दाहार हरखांना बा लाबोखांनानै माबोरै जायो बेखौ आङो खोन्थिना होदो 9आ 1 हरबाय नालाय 8 जाना थाबाय नाथाय नै 9आ जेब्ला इयाव 1 हरगोन नै 3नो ओइ 1आ नाथाय सेन्टिमिटारमोन ओइ सेन्टिमिटारा नै मिलिमिटारसिम फैनाय लोगो लोगो मा जागोन इयो 10 जाफैगोन इयो 10 प्लास जाफैगोन थामहिनबा 10आ नैबेजों प्लास जाफैगोन होनबाथाय 10 जों 3 जों बेसे जाबाय 13 जाबाय नैबेयाव 13 जाहैगोन आरो बियो ओमफ्राय नैबे गाहायना इदिनो थाबाय 3 आरो 8 थाबाय माने मा खालामदो जों फार्स्टआवनो 9आ नै 3नो 1 हरदो 1 हरनाय लोगो लोगो मा जाबाय 9 निफ्राय 1 थांबाय नालाय इयो 8 जाबाय नाथाय नै जे 1 सेन्टिमिटार इ सेन्टिमिटारा बोजा थांदो मिलिमिटार फारसे थांदो मिलिमिटार फारसे फैनाय लोगो लोगो 1 सेन्टिमिटारा बेसे 10 मिलिमिटार बेनिखायनो इ सिया जों फैबाथाय मा जायो 10 जाफैयो मिलिमिटाराव फैनाय लोगो लोगोनो बेखायनो नैबे 10 जानानै नै 10आ इजों प्लास जाबाय 10 प्लास 3 बेसे 13 नै 13 जाबाय एबार दानख'नो हासिगौ आरो जों दा दानख'नो हासिगौ 13 निफ्राय 8 थांबाथाय बेसे 5 आरो 8 निफ्राय 3 थाङोबाथाय बेसे 5 थामहिनबा बे जाबाय 5 सेन्टिमिटार 5 मिलिमिटार बे जाबाय बेनि फिननाय बेफोरबायदिनो मोनसे सोंथि लाबावबाय बे सोंथियाबो साबट्रेक्ट होनना बुंदो माने दानख'नांगौ 7 सेन्टिमिटार 7 मिलिमिटार फ्रम 12 सेन्टिमिटार 2 मिलिमिटार माने 12 सेन्टिमिटार 2 मिलिमिटारनिफ्राय 7 सेन्टिमिटार 7 मिलिमिटारखौ दानख'नो नांगौ दा अब्लाथाय जोंना नियमा बेफोरबायदिनो सेन्टिमिटार आरो मिलिमिटार खावनै खालामखाबाय नैबे 12 सेन्टिमिटार आरो 2 मिलिमिटार लिरना लाबाय इनिफ्राय जों मा दानख'नांगौ नैबेखौ 7 सेन्टिमिटार 7 मिलिमिटारखौ दा दानख'नि जोङो दा दानख'नोब्लाथाय दहायनि बायदि जाहैलायबाय बेयो जे नैबे गोजौनि 2 निफ्राय 7 खौथ' दानख'नो हाया
दानख'नो हायाब्लाथाय जों मा खालामबाय आरो नै 12 निफ्राय नै 2 सिम मा हरबाय जोङो दाहार हरब्लाथाय मा जागोन आच्छा सेन्टिमिटार मिलिमिटार लिरना लाफिनबाय आं इखो ओरै जासिगोन 12 निफ्राय जेब्ला नै 2 नो 1 हरगोन अब्ला याव 12 निफ्राय 1 आ खम जालांगोन अब्लाथाय 12 निफ्राय 1 खमिब्लाथाय बेसे इयो 11 जाबाय एबार এই যে 1 हरदो नै 2 निसिम सेन्टिमिटार मोन बियो मिलिमिटार सिम फैबाय अब्ला मिलिमिटार सिम फैनाय लोगो लोगो मा जाबाय इयो 1 आ याव 10 जाफैबाय अब्लाथाय मा जायो प्लस 10 जाफैगोन नैबे 2 जो अब्ला 2 जो जुदि प्लस 10 बेसे जाखो 12 जालांबाय नैबे 12 जाबाय ओमफ्राय गाहायनिखौ दा लिरना होदो मा दं इयो 7 आरो 7 माइनास खालामना होनो हासिगौ दानिया 12 निफ्राय 7 थांबाथाय 5 11 निफ्राय 7 थाङोबाथाय बेसे 4 थामहिनबा बेसे जाबाय 4 सेन्टिमिटार 5 मिलिमिटार एन्सारा 4 सेन्टिमिटार 5 मिलिमिटार बे जाबाय बेनि फिननाय दिनै जाय टपिक इउनिट्स एन्ड मेजारमेन्ट्स खौ लाबाय बे इउनिट्स एन्ड मेजारमेन्ट्स निनो आं दिनै लेंथनि सायावनो फोरोंनाय जाहैबाय लेंथ बा लावथायनि सायाव बेयाव मिलिमिटार आरो सेन्टिमिटारनि खोथाखौल' दिनै सावरायबाय नाथाय लेंथनि सिङावनो आरो गोबां माखासे दंबावो जेरैहाय मिटार दङ किल'मिटार दङ बिदिनो गोबां दंबावो बेनिखायनो आं मिटार आरो किल'मिटार बेफोरखौ उननि क्लासफोराव बारायलांबाय थासिगोन अनलाइन क्लासाव स' दिनै आं बेखिनियावनो थाखोखौ दोनथ'बाय भिडिअ'खौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय भिडिअ'खौ नायना मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालाम बेखौ शेयार खालाम आरो बेनि थाखाय पाब्लिक कमेन्ट होनो दाबाव फैगौ गुबुन मोनसे क्लासाव लोगो मोनलायनायनि थांखिजों साबायखर